नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दानिया बेखौनो लानानै रायजोनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट मोनसे फैदों मेथाइनि बाथ्रा गोसो होनाया नंखाय नङा बिखायनो बिथांखौ आङो नै बाथ्राखौ आङो सोंनाय जादों रायजो नोंथांमोन आङो सोंनो होननानै सोङाखै मेथाइनि जा बाथ्रा बे मेथाइनि बाथ्राखौ लानानै आङो बिथांखौ आङो सोंनाय जादों एक्चुअली नंगौ गिबि खेब जेब्ला लाइफआव थगायजादोंमोन अब्ला बे मेथाइआ ओंखारदों एक्चुअली 2007आव नैबे मेथाइआ आंनि गिबि आंनि जिउआव गोसो होनाया नंखाय नङा बियो आं खनजेनदोंमोन आंनि लाइफनि स्ट'रिखौ बुंनाय उनाव सासे लिरगिरि बिथाङा लिरदोंमोन बे मेथाइखौ जायखिजाया आंनि लाइफजों ओरैहाय मेथाइआबो गोरोबबाय जायखिजाया थेंक इउ स' माच दा दसे उनाव खनबाबो जागोन ना दानो खननांगोन बेबादि सापर्ट होनायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ लेट्स एन्जय लेट्स गो दोनथुमना लादोंमोन ना बिखानि रावखौ लाखोमादोंमोन गोरबोनि अननायखौ दोनथुमना लादोंमोन ना बिखानि रावखौ लाखोमादोंमोन Thank you.